खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो वेलकाम बेक टू माय चेनेल जायनि लोगोफोर आं बारियाव दंफैयो न'नि बारियावहाय नायदो एसे गायदों आरोना आं लोगोफोरनि नायलांदो एसे नैबे जाहैबाय दुन्दिया ओमफ्राय नैबे जाहैबाय लाफा लाफा ओमफ्राय नैबेयाव सामब्राम एसे गायदों नै सामब्राम नैबेयाव मटरखौ बैसां होना होबाय एसे बारि फिसा हेबनानैहाय ओरैथिंथ' सामब्राम पियाज गायना होबाय ओमफ्राय नैबेयाव अल बेदर जाखांबाय नैबेनिखौहाय फुनानै जाखांजोब्बाय दा नैबे एसे बेदर थांहांनानै दङ नै एसे फिसा दासो नै बान्दा कफि देरहांबायानो बान्दा कफि नै बिसोरो जाहैबाय फुल कफि ओरै फारसेथिं जाहैबाय ब्रकलि बेयाव ब्रकलि नैबे जाहैबाय बिन बिबार लाहांजोब्बाय नै बिबारा ओरै आलु बागान ओरै आलु एसे गायबाय नैबेयावहाय आलुखौहाय ओरै टमेट'खौहाय नै बैसां होनानै होबाय नैबे सेरावबो कफिखौ एसे गायना होदों नैबे लाइ सिफ्लेजाग्रा एवजाजायोबो नैबे फुल कफि बेयावबो एसे बैयाव एसे बान्दा कफि नैबेयाव गाजर लाखिया मा खालायबाय थायो गाजर एसे नै लोगोफोर आंना अलकबिया देरबायबो ओमफ्राय मोनजाबायबो आरोना ओमफ्राय नै आङो दा फुनो नागिरबावदों ओंख्रि संनो होननानै बा नायदो लोगोफोर नै अलकबिया फुनोसै जाजोब्बाय दरथामल'खासै देरबावगौमोनदां हालासै फुनसै माबा एन्जरबो अरफैबाय न'नि 차야 다시 마무리 오늘 라스트 비트 와 차야 동생 다시